फैनानैहाय बोरैबा मोनदों आरोना गोसोआ एकदम थानो सुखुवाखै आंहा खुगायाव बुंनोनो जेबो राव गैया गोसोआव दुखु मोनदों दा मा बुंबावनो जाहाथे जों बयबो खौसे जानानै जाहाथे बेबायदि खैफोदनिफ्राय आरो नेक्स्ट टाइम जाबावा बेफोरबायदिखौ जों लुबैयो आरोना दिनै नोंथांमोना चिरां डिस्ट्रिक्टआव बर' सावथुन मुलुगनिफ्राय जानानै नुजाथिफैदों दिनै बेफोरबायदि जाथाया दिनैल' नङा गोबां समनिफ्राय जानानै थांनाय जोंनि बर' जाथिनियाव ओमफ्राय दिनैहाय बेफोरबायदि जाथाया उननि समावहाय दाजाथों होननानै नोंथाङा बर' जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेरावहाय माबाफोर सांग्रांथि हरनो सानो नामा? औ आं खावलायो बेखौनो जाहाथे आरो सिगांनिफ्रायनो बेबायदि जाथाया जाबोबाय थानाय हिसाबै आं बोरैबा मोनदों आरोना बेबायदि जानो नाङा जोंनि बे बर' समाजाव बेबायदि जानो नाङा आं बिराद दुखु मोनो बेबायदि जानाङा आरोना आरो जाहाथे फैबाय थानाय आरो समावबो बेबायदि दाजाथों आं बेखौनो लुबैयो आरो दा जागायनो आखायाव लाबाय खन्थाइखौ लिरदोंमोन सुजुगिरि पेटारसन ब्रह्म बिथाङानो ओमफ्राय आवरायगोन आं बिसम्बि बसुमतारी आवरायदिनि होमबा जोंनो नांगौ थार बिजिरनाय जोंनो नांगौ थार बिजिरनाय जों बर' बड'लेण्डनि नंगुबै बर' थांखि दं बर' सुबुं माहारिफोरा हारि राव धोरोम खौसे जानानै मोनसे गेदेर बड'लेण्ड दाफुंनो जोंनि बिदा फंबायफोरा नाजादों हारि हादर जौगानायनि थांखिजों नाथाय गोथार थांखि गोथार सिमांखौ नेवसिदों मेगन गोसा सुबुंफोरा जोंखौ नाख्रेबदों जिउ फोजोबदों जिनाहारि खालामदों हाया हाया जों बेफोरखौ सहायनो जानो जोंनो नांगौ थार बिजिरनाय जोंनो नांगौ दायनिगिरिफोरखौ गुबै साजा जोंनो नांगौ जोंसार आरो जनकनि खिथेर जों रावखौबो गिया रावनिबो सिं जाया सुथुरा जोबस्रांनांगौ थांखिया जाफुंनांगौ जोंनो नांगौ गुबै बिजिरनाय जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि एसेनोसै दिनै नोंथांमोना बबेनिफ्राय आरो दिनैहाय बेहाय नुजाफैनायनि गुबै थांखिखौहाय फंनैसो बुंथिना होदो जोङो बेयाव चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय सफैनाय जादों मैया माखासेया सफैदों जों टाइम मोनैनि थाखाय ज' फैफानो हायाखिसै दा स्पेसियेलि सासे प्रडिउसार फंबाय आरो सासे जाखांफुनाय एक्ट्रिस बिथांमोना फैथारनो गोसो जादों आरो जोंबो गोसो जादों टाइम मोननायखाय जों बाव सफैनाय जाबाय आरो बाव जों फैनायनि थांखिया जाहैबाय माने जाथाय जानाय जायगायाव सहैनानै मोखां नायलायनानै माबा मोनसे साहस होनो हायोब्ला माबा मोनसे खोथा बुंनो हायोब्ला जाहाथे बै नोरजिया जानाय दुखु जानाय सुबुङा एसेबाबो गोसोखौ गोजोननाय मोनो आरो फंसे फंनै खोथाजों जोङो माखासे बिबुंथि होनानै बा मेसेज होनानै जों बेखौ माबा खालामनो हायो सल्भ खालामनो हायो जाहाथे खौसेयै बयबो माबा गसंथायो नोंथांमोना जेरै बर' सावथुन मुलुगनि जानानै चिरां जिल्लानिफ्राय जानानै नोंथांमोना माखासे बेफोरबायदि सेंग्राफोरखौहाय गोबां सेंग्राफोरखौहाय नोंथांमोना मा मेसेज हरनो सानो दिनैहाय आङो सावथुन मुलुगनि जानानै दा लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बेखौनो मेसेज हरनो सानो जाहाथे बोथोरा बारा मोजां नङा माने सब समाय बोथोरा मोजां थाबाय थाया माने बोथोरजों लोगोसे खाब जायो गावबा गाव खामानियाव गावबा गाव सोलियो थांखि मथे सोलियो रावनिबो फान्दायनायाव जाहाथे गाब्र'आ सैथोजों थाङो आयेननि लामा बेबस्था लायो बेखौनो आङो खावलायो जे बेवहाय दाय गैयै सुबुंफोरखौ इनकाउन्टार खालामदों जाय मानसिफ्रा बिनि सायाव मा बुंनो लुबैदों आरो मा खालामजानो लुबैदों दा दाय गैयै सुबुंनि सायाव फेक इनकाउन्टार बेथ' बिराद दुखु गोनां बाथ्रा मानोना सासे मानसिया जिउ दं फिउचार दं बिनि गथ' गथाय बिमा बिफा जाथि बंस' बे सासे मानसिया नायबो जानो हागौ सासे मानसिनि जिउआ ओरैनो नङा मोस्रोम गाथारनाय बायदि माबा मोनसे फिसा खेला बुस्थु नङा दाय गैयै सुबुंखौ बुथारनाय माने बियो बिराद गिदिर साजा मोननाय ओंखायनो बेबायदि दाय गैयै सुबुंखौ फासायनानै बा फेक इनकाउन्टार खालामनाय बेखौ जोंनो नाङा जोङो गसंथानांगौ आरो बेबायदि मानसिखौ जोङो आयेननि बेबस्था लानानै बेखौ मोजां राहा लामाजों सल्भ खालामनांगौ बेफोरबायदि दाय गैयै सुबुंखौहाय फान्दायनो नागिरनायफ्राव मोनथिबायोब्ला रायजो राजाफ्रा माबायदि राहा लानांगौ होननानै सानो नोंथाङा दाय गैयै मानसिखौ फान्दायनो नागिरनाय समाव बै राहा गोमाजानाय सासे मानसिया बेहाथ' आन्दायनाय फैयो जाहाथे एसे सोरबानिफ्राय मेसेज मोनोबा मिथियोबा रायजो राजाफ्रा जयैनो लेहेम खालामालासे टाइम लस खालामालासे थाब गसंलायनांगौ थाब थांनानै सापर्ट हैलायनांगौ मदद हैलायनांगौ आरो दाय गैयै सुबुंखौ बासायनांगौ जे नैबे न'खरावहाय
गोबां दुखुथिया न'खर ओमफ्राय सरकारनिफ्राय माबा मोनसे मदद हांख्रायहरनो गोसो जादों नामा नोंथांनिफ्राय? दा दुखुथिया न'खर हिसाबै माखासे गोबां सुबुंफ्रा फैगासिनो दं, जा हायो एसे एनै अननायजों होफैगासिनो दं। आरो स्पेसियेलि आं बुंनो थाङो जोंनि खुंथायाव थानाय सरकार आरो खुंथायनि गोजौआव थानाय आरो सरकार बिथांमोना हाजासे जिउनि जोबथा माबासिम थांना थानो हानायनि माबा मोनसे मोजां राहा लामा होनांगौ आरो बै दुखु जानाय सुबुंफ्रा जाहाथे खुसियाव थानो हायो बिनि थाखाय माबा मोनसे स्पेसियेलि खामानि मावना होनांगौ। जों मिथिनो मोनदों मा होनो सासे मा नाम जनक कुमार ब्रह्म सासे जनक कुमार ब्रह्मनि न'खरावबो चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै थांगोन होनना जों मिथिनो मोनदों। बेनि सायाव सारा मा बुंगोन? जनक कुमार बिथांनि न'आ एसे गोजान जायो, जा जोङो सहैस्लाबनो हानाय नंला। चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय साननैसोनि उनाव माखासे ग्रुप थांबावगोन, नायगोन, रायज्लायहैगोन, जा हायो एसे एनै डनेसन हैगोन, बेखौनो आं फोरमायथिनाय जाबाय। मा टाइमाव थांगोन? थारिख हिसाबैथ' 23 खालार होननाय खोनादों।